मा जाबाय थादोंलै नोङो? नोंनो मा जाबाय थादों? नै उल्थाल' मानसियानो। ओमफ्राय नोंखौलाय अखा हानायावसो बिदि थाबाय थानो खिन्थादों? नों आंखौ टेनसन जादों बेबि? जायाखै आं रावखौबो। दा ओमफ्राय गगा मोनबा लोमजाबा सोरनि दाय? ओरैनो साननायाथ' सानखायाखै आङो, होमबाबो बिदि नों बेहाय थाबाय थाब्ला आंनावसो बेयाव फैदों ना? नों सानोब्रा आंखौ नङाबा बिदि बुंनाय नङामोन ना बेबि? न' सिङाव जिरायनो नालाय खामसालियाव जिरायफै। बिदि बाहेरायाव थाना अखा सिजाबा बे सोरनि गोरोन्थि? न' सिङावबो हाबनो गिलायलांसैलै आङो। सन्देहआनो मा सानो आंखौ दिनै। नाङा दे बेबि, ओमफ्राय नों आंखौ मानो खोनासंला दिनै आंनि बाथ्राखौ? ओरैनो थांनो नालाय न'आव थांदो, ओमफ्राय थानो नालाय बारान्दायाव खामसालियाव जिरायफै। बेसेबां सानो नङा होमबा नों आंखौ? मानसिया आंखौ अनखाथारो, ओमफ्राय बुंनोसो बायो ने? नङा माथो। दिन्थिनो बायोब्रा नोङो। जिहेथु आं नोंजों थांखाया, नों जुदि आंखौ लांनो फैदोंब्ला हारसिं फैदों नालाय हारसिं थांफिन। आयुलै मा जेवख्रा दिनै नोङो? ओमफ्रायथ' आं दायो हारसिंसो थानोसै, मिन्थिबाय? मानो? मालै? सोरबा बेलेगखौसो मोनबाय नामालै? सिरि था। माथो एरा एरा नाया नाया बेलाय आंखौलाय? बुंखाबायना आंनि दाय गैया होननानै। नों बायदि सिख्लाफोर लाखिना बेरायग्रा नङा आङो। ओरै थांलाय बेजों बा बेजों, मिन्थिबाय? ओमफ्रायथ' आंखौ जाम्बि जाम्बिखायसो बेफोरबायदि खालामनो हाबायलै नों मेहेर। होद मा बुंखोब्रा नोंलाय दिनै? नंखागौबा। बेफोरबायदि जेबो नंथारालै बेबि, नोंखौनो बिदि थगायबायो नामा आं दिनै? हा नोङो रायलायबाय थायालै आङो। थांगोन। दै बाराखौबा गोथै बारियावसो थांसै आङो। मानि थाखाय? नै नोंबो आंनि खोथाखौनो मानिया नालाय थांसैसो आं जौ लोंनो, मिन्थिबाय? थांबानो जाबाय जौ फाग्ला। माथो? लोंगोन जागोन। नोंनालाय बिदिनोसै आरो। माथो सानदों होनबालाय? बांद्राय खर'आव टेनसन होबालाय बिदिनो जाखागोनथ' मानसिया। जाबानो जाबाय आरो। फाग्लियालाय सिरि सिरि बेलेगखौसो गोसोथोबाय नामाब्रा? बेखायनो आंजोंबो थांला न'आवबो थांला ने? ओइ फाग्ला, नों बायदि नङा आं, मिन्थिबाय? गोसो थोनाय सानै साथाम लाग्रा। थांदोहाय नोङो, आं रायलायनो बाबाय। आयौ आले, मानो थांनांगौ जाखोहाय आङो? ओरैनो बांद्राय देखायबाय थानाङाहाय नोङो, मिन्थिबाय? मानोहाय जनु? आंलाय मा देखायखो आरोहाय? आयु मानसियानो। दे जोंहा सानैजों दसे रायलायनोसै आरोहाय। बाखांखांसो मोनबाय आङो। र'दहाय मा? आसोलथो। देरा साहाफोर फुदुंहैदोना? आं साहा फुदुंनो बादों। जाम्बिलाय आं चावमिन लायनोसै, फुदुंदोब्रा। जाया माथो, आं दहाय गजा जानानै फैखादों। ओमफ्राय बिदि जायो बैसागु बोथोराव सानैजों मोसानांगौआ? जों मोसाया, आं हारसिं मोसागोन आङो। बोरदों फाग्लि, सहायनो हाथारलालै आङो। मोननो लुबैदोंलै बे दा। थौलायथ'। आंजों हाबा जायाबा बेबायदिनो थिखोनानै लांगोन आं नोंखौ। ओरै बुंदों नायनाय। लाखिथारा। बेलाय आं नंखागौना? आदा फाग्ला। ओइ नोंनि थाखाय फुरा फाग्ला आङो। या बिथि। नै दासो होबागोन आङो। साहा गैयालै आंनाव। थौ आथिमंगल जाहैनोसै। गाबागाव थां दे, थाङा आङो। बिदि बुंनो हामारा बेबि। नै नुदोंना? एलिसा दे होमबा ओंखारहैनोसै दे। दे हा जगारफोरा जाजोब्बायबालाय ओंखारहैदो थाङाबा। औ गारिखौबो लिंहरखाबायमोन आं, थाथ'। दे बिदिबा आयै। ओइ बिहामजो, दे मोजाङै मोजां माबानानै थांना फैदो। जागोन दे आयै। आरो नै हजों न'निफ्राय जि हरो गासिबो लाबोजोब, जेबो माना खालामनाङा, मिन्थिबाय? बेफोरखौथ' आं जेबो मिन्थिया आयै। आइमोनासो मा हरो ना हरा। आयै बिहामजोहा नोंनो नांगौ जायोना, बेफोरबायदिखौलाय अननानैसो हरो दा। आरो दिनै हजों नोंनि थाबोनायफोर गानग्रा जोमग्रा दख'ना मा दोङो, बेफोर गासैखौबो बावबोनाङा, लाबोजोबखा। आयु नाथाय आयै, जेबो नाथाय नङा। ओरैनो नोंनि फिसाया दख'ना गोदान गोदान बायना होनो हाखाया। बेखायनो दे, आरो बिदिनो आरोना एसे रायलायनानै फै मोजाङैनो न'खरनिजों। आदाथ' मोजाङानो जागारबाय, नोंसोरखौबो आलासि जानो लिंहरबायानोबा। दे होमबालाय आयै। दे बिदिबा। आइयाबो मा बुङोसै। गावसोर अननानै हरोब्लाथ' हरबाय आयै, नाथाय आं बिनो बोरैबा मोनो। आइनि साननायफोरखौनो बारा मोजां मोना आङो। देन्जार रागा जोंनो हाबायलै आंखौ। रागा जोंहाबोथ' मानो जानो दिनै। दाथ' ओमफ्राय जेबोखौनो गोसोआव गैयालै आङो। मा जाखोथाय? मेहेरासो सिख्लाफोरखौ फिदिङोना, आं ओमफ्राय सोरजों फिदिंजाखोलै? साल्ला दिनैसिम जायजोंखि बेराया बेफोरबायदि जेबोखौनो खालामफेराखैलै आङो। नोंलाय मा मोनथिनोलै? ओरैबा जुदि आंनि हाथरखिया गोजान जानांगौना आंनिफ्राय, गोथैसालियावसो लांखागोन आं नोंखौहाय ना। आंसो लांनानै नों जे आंखौ बरना मोनदोंना, होमबासो मिन्थि मोनगोनलै बियो आंखौ नांथारगौ ने नोंनो बेथि। जानला मानला फैलाबायग्रा नङाथ' आं रावनिबो आखायाव। मोजांबासो मोजांलै, मोजां नङाबा बाद दे। नों साला आंखौ बरनाम खालामदों ने? भाइरेल खालामदों आंखौ? खालामलाय। माबायदि फट' दं बेनाव नायनि आङो। नोंजों रमेन्स खालामदों नङा होमबा? ओइ जानला मानला बिदि बुंलाबायबानो जागोन ने? नोंखौथ' साला नायनो थाङा आङो। आरो बिदिसो बुंबावदों नों आंखौ। स्राय आरामनो। आंलाय हाथरखि बेबिनिखासो ने सनामोन। ओमफ्राय हाथरखि बेबिया आंनि।
meherku jangan lama-lama mendingli. Meher baba. Gaya liya ye, nung hamza masih ukra dinai. Dia apa sih benung adi? Beku tua denengnya mazang, isi buze bonangken. Ku tua mani isi beriba menbena, beforbedi nulang nani. Bendu liya ye, Obla be isi putih nanggu menaya banung amba biam zanengku. putai nunu tangki mata ye. Amjene ya ba. Nang bayin jawa di kam nanga, menci bay. Third aye, gabali yang man gam nang wong lai. Manena nang bayin musnang sabak kapla bay liya ba. Bikin bundang. Gua ni bisa lakukan hama libi tifung ye. Jangan lama-lama gabla bay nama bra. Ayo, yang ya basuna singa dinene. Amra ye, ang isi puisa nang gumenli. Ayo, hama nisi. Sister ni anti mongol dong na. Biaya ni maba menci hunang gumenli yang apa. Oh, senga ini siapa kalau main dengan masa jemba? Oh, ang ni lugu je. Nang ni lugu. Mi jing jing li. Mana ni kumis dah bobai biye. Nana mama kesekane, kau coba apa? Salah salah liya ba. Am je tu apa ni apa tu boleh istasi kelisi kan? Haba sama nungan ba? Nungal liya ye. Mihira jangan lama-lama bure labai nama. Nunggu lah ba, dari sini nungan. Siapa sah? Anga haba lo menjadi tak sili, matiin donang gumalai. Menjagan roh, tension dalam nungang puisa kulur gulai. Dia apa deh? Rita, nang ni bibo sasilo. Habi ko na balai mati bau. Atu besuri ni family. Mana nang ni nampani family ya? Angko iman hama mene, kasi mene. Nah, yang biji gue solah baca liya ba menci be. Mujang aye. Nung mujang lane, bu mana mujang, asibu mujang aye. Sebuti yang dulu ya baru. Nungan ko biji ni pay ni purung li, hamba sebuti sih kenang. Akan deh, jangan. Bara ko ba pisa nang ni raka da ba kalam dulu ya ba. Hai nak ko menci be. Wait aye, isi bukan kalau makin badayan kia, apa mana biji puisa ni beli. Nunga, nang menci apa? Be perbedin sa ko mo jangan ni menci kayan ni. Isi nuga. Be perbedin sa wa. Pisa tak kayak dong kayak buku gini aye. Besi deh nang bita. Ang dong keman cukup di santai lagi meli aye. Betul biji sana kimen na. Ang nang ni lugu nalai, ada ko de boy sini. Pebe takai nalai. Bikinnya den ling hodung men. Asal menci ko men biji kalam den nani. Asal menci ko men apa? Nang ko sepe biji zio. Punang na giting nani hakura pop na giting nani. Kaya ugo gua libi, na itar gana miku. Apa? Senang ah di proji menci. Ang ip salah ko be biji duk fau. Nai na halal yang ni. Tadi berapa mama sana hula bayira. Wajah nu apa menci dina menci aki. Mihir babi apa cinta dina cinta aki. Senga sebab kating rang be. Hei, serang apa tu pono mani. Cuy. Geseni rongzani perang karjam nabi jiman belang. Atu mata kalam bau nili, single jibon bra. Bone isi bang, gesu teba buji jala mate. Aci mongol aku fi boleh siarin nabi ye. Boy besung jetar bayam praye. Maan nak cinta bukan ang dinai. Usubida modelang baliang ye. Hei sir, maza bukan tabi enjau sasing. Gaya tegi ha bakun lanai nung laliang ye. Urin tancang bal harsing ne. Injau nai kun nang laliang ye barak gua. Raga jang mazudas liang abu. Ya ba mihir. Maza kesuria ye. Masa kalau nggak bisa, begitu biam jam saya. Alasi pura sensi belang bay biam sesasiku. Gaya mate, nuni pepin rasi biar. Gaya mom, puya si. Puya si mani ma. Ya ba, neng tangdiran hagi pala biku lainnya. Anu kau cinta kadang mana? Tangdung melia ye, tangdung menang. Oni malah pikiran puya si ba. Tang ma kalam nanggu bikut cikenan labu nanggu. Ya ba, dah tu nunggu. Nembo pideng ha, maba menci dungu. Tu biang hai mana puya bilai? Mana puya? Sengi nuni manci sana nei. Before puya lasi thaba beri saken. Ini nanggu mana biar? Ane biji puya lasi take. Ne maba perci dauro sate. Dauro antu dauro le, mana nak cinta kenang ye? Masa keraba? Mana bunga? Ada nengah biang hai sungai kau nyale mati kalam take. Hei, napur ko ni ulah bay ding liang ye. Legu si ada ni, leng nasi lebrai si. Biji beri sana apa lasi kenangau? Panja bila ye, gusu su angji ki kalama. Legu plaza de bigu mai, atu bisboni anci mongol. Joy ada le. Happiness mom. Ikan tu bungdeng mana deh? Habi am jawa tadi bas hapsin hamsin jago menia ba. Tangga tangga balai napa kita? Biji beri sana nunggu tanan le. Tang tua liang ye. Maba perci dauro sama dina ma ba mejang tulai. No, si bezia kia ye, gasi bu mujang indung le. Maba perci nang le yakin abi sire. Maba perci dauro tu saya ki. Lungap lalai biji kental lasi biar man tang nemen. Dah ada bibu ko tuaji bebunga. Bang le ko tuang ni tang nai nang sian ce. Ro, dah tu tang nai nungang ber ala si dungu. Hei mom, si betul sudah lali. Si bezia kia nothing.
दे बिदिबालाय आं आलासि दङ दे थाथ'। अके आफायालाय ओमफ्राय? दङ आलासिफोरजों रायलायदों एसे बेस्थ' जानानै दङ। आलासिफोरजों थाहैथ'बानो जाबाय आयै। बाखि माबाफोर नांगौ जायोबा आंखौ बुंबानो जाबाय। औ जागोन दे आबा दे। मा जालांखोब्रा नोंनि लाइफआनोथ' थै। ओइ आमाय। मा जाखो मामाय? हरदोलै आं एसे बानायनायनोसै नाफोरखौ एवनोसै आङो। हाब मामाय दा नोमफाया नुबा रागा जोंगोन ना? जेबो नङालै टाइम पास ओरैनो एसे गोसोफोरा बरिं मोननाया खारो खोमालै। नै ओमफ्राय नों रोंगोन जानो? रोंगोन मानो रोङा जानो बेलाय। दे अब्लालाय। माथो खालामबावनो दान्दिसे बेफोरखौनो है खालामलाबायनोसैलै आङो। आलासिफोरजोंबो नुजानो बालायलांबायलां बयबो हाथरखिखौल' सोङो माथो। आंनि हाबासो जानांगौमोनलै देन्जार रंजाखागौमोनलै आङो। दिनैबा हले लोंसिजोबगोनलै आं सयथिबो माथो। गोसथोनाय हिनजावाबो बांद्राय रागा जोंबाय थायो नालाय ब्रा। बे आंनि खर' मोनसेयालाय बेसेथो टेनसन हानांगौ जाखोब्रा दाबायदि बैसोआवलाय। दाबायदि समालाय आंनि थाखाय इन्जय मस्ति खालामनाय दिनसो। बे जिउ मोनसेखौ लानानै माबाफोर थालाङोब्ला गोसोफ्रा आद्रा मोनगोन ना। आरो मेहेरा बेफोरखौ लुगैया। बोरो माथो निसाफोरखौ नांहोनो हालालै। बेखायनोथ' मेहेरजों आङो रंजानानै थानायानो आंनि खामानि। खुसि होया गम क्या फर्क पड़ता है माय लाइफ माय रुल्स। ओइ आसोल गुमै दानिया माबायदि मोनदोंलै गोसोफ्रा? मोजां ना ओमफ्राय गासैबो थिग थाकनो? गथ' आरोलै मेहेर गोसोफ्राथ' मोजांखौनो नांदोंलै। ओमफ्राय नोंलाय दासो फैनो रोंबाय आरो? आगै दासो फैयो माथो नोङो? ओइ आजिखालि मेहेरा थांलाय फैलायसोलै। गैया नोंनि हाथरखिखौबो नुवासै माथो फैयाखै नामा बियो दाबो? जोंथ' लायदोंसो नंदोंमोन माथो नोंखौ देनाय। औथ' आरोलै मिजिं। मा बुंबावनोब्रा दाथ' नोंजोंलाय बोरै होनना खिन्थाबावगोन जाखो आंलाय। फैया नामालै बियो? दुखुलै आजिखालि उसिफावजोबलाबायथारबाय दुखुफोरानो। दाथ' दिन्थिनोबो हालाना आङो। ओइ मोजां समाव बेफोरबायदि गाज्रि फेस खालामनो गोसो गैयालै आङो। दा बिसिना स्पेसियेल डेआबो बोरैबासो जागोन ना। ओइ मिजिं न'आवबो माथो रावबो जेबोखौनो मिन्थिया। जानोथाय लिसा मेहेराबो माथो जेबोखौनो बुङा हनै। बेनोथ'। ओइ मिहु। हैद एसे फेसफोराव स्माइल आरोना। दे बाथोलै बेखौ मानसिया एसे बारा लेभेल जानानै दं बियो। हाब नंगौ नामा? गावहानो हाथरखि बायदिजों नागारनानै थांजादों बे। ए बिदिसो होनबावदों नोङो? हैद फंबाय बिदि नङारा देनाय। बाथ्रायालाय नंमारगौसो नामा मेहेर? आंबो दाख्लै लोगो मोनखादोंमोन र'। ओमफ्राय आं फैगोनसो सानदोंमोन। ओइ अबाव बिदि जालाबायनांगौ जाखो जेबो नङा बिदि। अ दे होमबालाय लायदो ना मेहेर मानोथो लेंहराखैबो नोंलाय? जों फैनायावनो रायलायलांनो मोनगौमोन ना जोंबो। फैजाखाला बे बाजैजों। बाजैखौनो लाबोनो हायासै। राजाजोंबो मा जागोन? ए बिदाखौसो चेलेन्ज खालामबावदों बियो। आंखौ लांफाबानोथ' जायोमोन। आं लिंबासो फैगौमोन। धोद गथ'। ए गावहासो ओमफ्राय गस्लाबो गानाखै माथो बिगुमै गोदान फैलायलायनायावनो। बिदि लान्थि फुन्थि थायो नालै हे फंबाय। मोजांलै आजा। ए दुगाबावलै गथ'आ माथो। बा खुगाया खेमसि बायदिथार आजा माथो नोंना। ओइ दे आजा थांदोब्रा मामिजों एसे गस्ला गोदान गानहैदो ना नङाबा सिख्लाफोरजों फसाय जानाय नङालै नोङो। दहाय मादैया गानहोखांबायमोनथ'। बा आरे देन्जारथ' मोनथाय नोङो बेबायदिनो जाना दंलै। मालै साला ओमफ्रायो आसोल जाबायलै नोंबो दस्ति मोनथिबायना। बिदि नङा रा मेहेर देनाय। नङाबा माथोलै नंखागौना। सिरि सिरि खाथ्रालै नोंबो। सरिलै मेहेर। दाथ' सरि बुंनानैबो मा जानोब्रा। नै नोंनिखौसो सिगां मोनजाग्रोबायलै माथो आङो। दे मोजाङानो हाबाखौथ' नोंसो जाखुमांबाय नालाय। आथिमंगलावनो एसे धामाका बिन्दास रंजानोसै एसे। गावनिखौथ' मोनजायासै माथो दाबो। जागोन गासिबो जाजोबगोन ना। दिनै हले लोंसिजोबगोनलै आङो नोंनि आथिमंगल जे। जागोन दे मेहेर जागोन खोथा गैयालै बाल बिगुमैया उनाव बाखि लोगोसेना नों आंनि सिगां। देनाय ओमफ्राय बेखौ बाथो हाथरखिया मानो फैयाखै? ओइ भाइ नोंखौलाय मा लाखुमाबावनो एसे प्रब्लेम जादोंलै। सानखादोंमोनलै आङो। दाथ' बिदि टाइमाव रायलायजायाबो ना दे उनाव खोन्थानोसै आं। दे जागोन दे होमबालाय। रेड' डियार गुमै दे बुंदो नङालै बिब'आ मोजाङै खुसिदों मोनथिबाय नङाब्ला सौफ्लेजोबगोन ना नोंखौ लोगोबाबो बिगुमैबाबो खाथो साथो गैया आंजों। थोद मेहेर जागोन दे।
नै एसे इन्जय खालामसैलां नोंनि पार्टिखौबो गोसोफ्राव दुखु थाब्लाबो एसे दोनथ'नांगौलै माथो जानोब्रा सायाव दिन्थिनालाय बुजिग्रायानो हनै बुजिनो नागिराबा ओमफ्रायथ' बांसिन समायगौमोन हारुथिया नोंजों दा थाबोला दङ नै थेवबो गोसोआवनो नोंसोरखौबो सानैजों समायदोंब्रा आब'जों नोंजोंखौ गुमै गोदान आंनि होमबालाय साइसे लोंहैग्रोनोसैलै ने या साहाजों जानाय नङालै आंना माथो अब्लालाय मोनथिखाया होमबा नों आंखौ जौब्रा जौजोंसो समायलै आंखौ दायो लोंदोब्रा गारखायालै आं लोंखाथारगोन दिनै बेदर एसे जाहैखानोसैलै आं र' नै आबौ मोसानोसैलां दसे दे जेबो नङा आबौ मोसायै थां गाज्रि मोननाङा दे आबौ दे मोनालै आबौ मानो गाज्रि मोनलाबायनो ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नोङो औ नै जाबाय आङो थिगसेनो दे होमबालाय आबौ मेहेर आबौआबो फैदो सानजों मोसानोसैलै आबौ जोंहा दे नोंनो लागाव आबौ बिदि बोरै जानोब्रा सानजों मोसानोसै फैदो आबैयालाय बोरै थोदों नालाय आबौ देन्जार नुबायब्रा नोंखौ बा हिर'आबो हास्लाबलालै आबौ नंगौना फिसौ नोंनियावबो मोसानो रेडि जाखाबायलै आबौ आङो दे आबैखौ थाब थाब लाथारदो नोंहाबो जागोन एसे रोंगौथ' आबौआबो बा माथो सानदोंब्रा आबौ फै आंनियानोथ'लै आंनियाव मोसागौमोनब्रा आंबो गैया माथो हिन्जावानो दुखु मोनमालायखि मेहेर सनाखौ एथ' दुखु मोनो नालै मोसानायाथ' आंबो लागौमोन र' नाथाय गोसोफ्रानो मा जाबावगोनलै मेहेर दाथ' थायाबाबो जाया आरो थाबाबोथ' एसेबांथो हामा मोनबाय नालाय आंखौ हाथरखि बेबि नोंहालाय मा खामानि ओमफ्रायलाय आंथ' जास्ट ओरैनो रायलायदोंसो I'm not interested baby okay एसे दस्राखौ ट्राइ खालाम not me आयौ मा सिरागा ओमफ्राय गाज्रि मोनाब्ला नोंनि मबाइल नाम्बारखौ हरनो हागोन ना ओइ सरि नाथाय आंनि मबाइल नाम्बारखौ आङो हरनो हानाय नङा बेबि नाथाय मानो I'm not single ना so please enjoy thank you आंथ' रायलायनो थाखाय गोबां मानसि दङ आं एसे बिजि अके आयौ मबाइल नाम्बारसो मोनगोन सानदोंमोन आङो हरगोला मालायसो अके बाय ओरैनो मानसिया मा जानानै दंखायो हिन्जावनि थाखायनो आरो साला फैबावदो बे जोब्बाथाय थांसै आङो नोंनि आंनि फट'सफोरखौबोथ' नायहैनो आङो माबायदि बियो अके होमबा सनामोन दिनै भिडिअ एसेनोसै आरोथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दानिया मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो दे लोगोफोर नोंथांमोना खिन्थाहरलायदो दा आरो बेखौबो खायसे मानसिया हामा मोनग्रा दंलै जों बिदि बुंनायखौ आरोना नोंस्रा फैसा खामायग्रा जोंहा लाइक होग्रा बेफोरबायदिबो बुंहरलाय लाङो आरोना आरोथ' जोङो लाइक कमेन्टजों जेबो फैसा मोनादे लोगोफोर माने जों भिडिअ बानायग्राफोराबो लाइक कमेन्ट्स खालामोब्ला नोंथांमोनाबो माने गोजोननाय मोनो आरोलै गोसोफोराव आरोथ' जों भिडिअखौ गोलावानो लाबो बा गुसुङानो लाबो बिराद माने खस्थ' मोनो आरोलै खायसेखौसो बुंदों दे जुदि लाइक होनो गोसो गैयाबा दाहो अके जेबो नङा नाथाय जाय मोजां मोनो बिथांमोनखौसो बुंदों जोंहा नोंथांमोना नायनो मोजां मोनो स' जोंबो खस्थ' खालामनानैसो बानायो आरोलै स' बेखायनो बेफोरबायदि दासान आरोना फैसा खामायनायजों माने बिदि लाइक होनायजों जेबो फैसा मोना आरोना जोंबोथ' आरो जबरदस्तिबो नायनो थिनखाया नङाना लोगोफोर बास नोंथांमोना एसे लाइक होयोब्ला कमेन्ट्स खालामोब्ला मोजां मोनो आरो गोसोफोरखौ ना औ दा बेनि थाखायसो बुङो आरो जोङो माथो खालामबावनो मोजां मोनैफोरा लाइक थुआबाबो जागोन दे लोगोफोर जोंबो माने खस्थ'सो खालामोब्रा ओरैनोथ' भिडिअ जाया नङाना मालाय बुजिग्राया बुजिखायो दे मेहेर दे जियानो जा मेहेर बुजिग्राया बुजिखागोन दे ओइ खायसेना साननायफ्रानो एसे जुदा जाखायोलै लाइकनि खोथा बुंनायखौनो फैसा खामायनायसो नुबावो दिनै जियानो जा बेथ' गाव गावनि सायावसो जायो नङा होमबा अके होमबा जों थांथ'दि सनामोन लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों आरो जायाबाबो नायथारदोलै लोगोफोर नायसाबलाबाय थारदो ओमफ्रायथ' आंखौ नायबाय थानाय सनामोन लाभ इउ जाबाय दे मेहेर थांसै थुदो औलै जुलि थुदो